लामा अमा हाके रोड ब्लॉक लाइन ना कसगरी मालकुं अच्छा हामबाइदर न बेलाय खनो फुंगजां जरावो जतो मिडिया कारण तिनी नि सालतो साइमानो तिनी 31 सेप्टेम्बर न जों किटिंगै नाय तिनी बोबाग्रा सकां न तिप्रा मथा पार्टी न तयै सारा तिप्रा सरा तयै अमा प्रेस मिट आवाय खलाइजाक बनि बाङै सुजो जों तिनी हाइवे रुट या अमा हाइसिनि मालखौ कलक जे लाहार तमार न जों जतो न बन बनि बाङै मियानि सिमी तिनी करं करं जागानि तिनी जतो वार्डस फाइसक पाइखा अमा हाइ वातै जराफानो 7-6 सिमी कसं अ जागाव हायना हाय सिनी ट्रेन लामाव जों कासनार मै जतन तियारं लाइजाक अमनो सिनी लक्ष्य सिनी दिमा जते गेटा टिपा लावनो किटिंगै तिनी सालचानि बन्न सुदु ट्रेन सिमिया सुदु सिनी हाइवे रुट सिमिया सिनी विभिन्न व्यवसाय बाणिज्यनि जता सिनी हाति हाबा तंमारा अफिस तंमारा कलेज तंमारा बेबाक अब बन बनि बाङै बसकांग सिनी जता गेटा टिपा लेन जता सिनी सानमुं नायमुं अ लक्ष्यतैनो तिनी निजे 24 घन्टा बन जों पाजन में फैलाय दङ एवं अबनो जों जतरनो कक बकसारनाय जोंनि जतरो फायनाय रखनो एकदम जों पिसफुल भाबे शांतिपूर्ण भाबे तिनि बन्न जों पालन खायनाय हेने अब आनि कासे विश्वास दं थैंक यू मेसन अब खायजा गया अब हैया आजता आवाय खायजाक अब तो बिनु मीडिया नि माध्यम त प्रेस मीट कैमरा तो सकांना आवायिं जा खायसे अब साइनि अब हैया ओंखाय जस्ट ब्रकनो जों बनि आवतायो जेकुनु जायगा जों अब हेकनो मा खायना अब हैया इनफरमेशन माने आवनि इनफरमेशन थाय गाहाय मेमोरेंडम दिजा रजाक गाय जों तिनि बो जायगा ब्रकनो साइरिका खाख्लाय ब्रक बो मानि वाने होनाय नाय मालखुंकल कासुमानि जागा गाय दामबो सिग जरा कासुनाय अब जों 12 घन्टा न तंनाय सुदु लामा सिमिया आं अब जों बसाका चिनि मालखुंकल लामांथन चिनि मालखुंनि लामांथन अफिस आदलत जतो बाखै 12 घन्टा न तंनाय पुं 6 निसिम 6:30 जार अब बन्द दं